हेलो लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मैया बे चेनेलाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो गसाइनि अननायाव मोजाङैनो दङ आरो नैबे समाव आंबो मोजाङैनो दङ आरो दा जोङो दिपर बिलाव जोङो गिदिंनो फैदों मनेस्वर आरो आं दिपर बिल लोगोफोर नैबे समाव जोङो दिपर बिलसिम जोङो हान्थिलांगासिनो दङ So guys, नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोना दिपर बिला माबायदि नैबेनो जाहैबाय दिपर बिलनि मेन गेट सिङाव हाबलां दिनै जोङो दा एसे सारना होबाय जेबो नङा नैबेयाव मैया आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल फैदोंमोननो मैया अपेनिं खालामनानै होदों नैबे दिपर बिल थालिर थंनै गायदों बेयावहाय थालिर थंनै गायनानै मैया सर्बानन्द सारा माने बेखौ अपेनिं खालामनानै होदों दिपर बिल गिदिर नामा एसे आगोलाव थबाव आं इयाव जिरायगोन दे आं जियाव जिरायनि खोरो बुरलुंबुथुर दैमानि बयनिख्रुइबो देरसिन बिलो दिपर बिल बे बिखानि गेजेरजों जोङो हान्थिलांगासिनो दङ हेलो लोगोफोर नैबे समाव जोङो दिपर बिलाव दंफैयो नाय नोंथांमोना ओरैबायदि दैनि गेजेराव दङ जोङो दा मात्र जों सानैल' बे दिपर बिलाव दा रावबो गैया नाय नोंथांमोना ओरैबायदि वाव आंबो दंब्रा आंजों लोगोआव नैया मनेस्वर बर'बो दङ दा जों सानैजों फुरा नैबे दिपर बिलखौ जोङो गिदिंजोबगोन स' नोंथांमोना नायलांबाय था जोङो देखायलांगासिनो नोंथांमोननो दैखौ दांलायदों माबायदि नांदों गिदिं नामा नोङो एसे गिदिर खनसे बारजुमनाय नायलाय नायलांबाय था नोंथांमोना जों देखायलांगासिनो वाव दैखौ दांनाय नायनि आं गुसुआनो दैया जि लेथ्रा खिन्थु दैया बा पुरा गोथां नै दैया नाय नोंथांमोना वाव गिथावनासो नावाबो ओरैबायदि फिसा बोरैबा बुंथ'ला दे गिनायबो मोनलायलाङो ओइ पुरा बरिया बरिया पुरा जिङाव जिरायनानै दङ অ' দাদা মাছ পাইছা নেকি হয় নেকি मनेस्वर बर'आ नावखौ माबायदि जावो बेखौ सोलोंनानै लादों दे जावलाय नोङो दे जाव गिदिंबायसो नोंनिया गिदिंबायसो गोलैगोन दिपर बिल बेनो जाहैबाय दिपर बिल लोगोफोर जोङो गिदिंनानै जोङो मोनफैबाय जोबोद मोजां नांबाय ओरैबायदि माने बार खोलो खोलो बारबाय थायो पुरा फ्रेश आरो गोलोम बोथोराव बिराद मोजां जागोन बेयावहाय बांद्राय माने गरम जायोब्ला नैबे दिपर बिलाव आरामसे नावाव गाखोनानै फ्रेश बारखौ नोंथांमोना जानो हागोन वाव नैबेथिंजाय ट्रेन खारगासिनो दङ वाव नाव गाखोनानै फैबाय जोङो दा
दा जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिननोसै नै उनथिं नुहुरनायानो गासैबो फुरा माने दै गोजा बियो बेयाव जोङो कमप्लिटलि माने गिदिंनानै फैबाय दा माबायदि नांखो मोजां दिपर बिलाव बिराद बार खोलो खोलो बारो बिराद गुसु ने बाराबो गुसु खिन्थु दैया माबा आरो नालानि दै दैया, औ, गुवाहाटि नालानि नालानि दै। दै दांनाङा सोरबा दांनाङा दैखौ दांनाङा न' खिन्थु आङो दांबाय दांबाबो आंनाव जेबो जानो हाया दा जोङो न' फारसे जोङो हान्थिलांनोसै बाइकआ दंना गैयालै आंना दङ ने दा जोङो नै गोजौ फारसे जोङो गाखोलांदों मा बेलाय ओरैनो आरो गाखोनानै बेनिफ्राय फुरा दिपर बिलखौ नायहरनो हायो नै फुरा बिलो गोजा नैबे नाय नोंथांमोना हरैजाय आरो पिकनिक जादों गोबां मानसिफोर नै बा फुरा गोजौआव फैबाय जोङो दा এই সময়ত গোৰাইচৰৰ এজন দাদা লগ পাইছোঁ ইয়াত তেখেতে হ'ল গোৰাইচৰৰ তেখেতে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ কাম কৰি আছে वाव लोगोफोर दिपर बिलखौ जोङो नायनानै फैबाय दा बावैसो जोबोद मोजां नांबाय ओरैबायदि फ्रेश बार नोंथांमोनाबो जुदि बे बारखौ जानो लुगैदोंबा नोंथांमोनाबो फैनो हागोन गुवाहाटीनि फुरा ओरैजाय खोला सोनाब फारसे दङ बे दिपर बिला वाव नाय सिख्लाफ्राबो ओरैबायदि स्पिड सालायो स्कुटिखौ एसे साबधानै सालायनांगोन नोंथांमोना फैयोब्ला स' गाइस बेखिनियावनो आङो भिडिअखौ फोजोबथ'बाय बाय बाय लोगोफोर